नै सनाफोर जोंना न'आ नाय मानसि न'आ बिदि जायो सनाफोर न'नि अबस्थाया नायलाय सनाफोर हेलौ सनाफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बराय लाबाय सनाफोर फैदोलाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअहाय आंजों लोगोसे आं दिनै नोंसिनि खाथियाव गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरो अननानै बयबो जोबजासे नायनानै होबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय आं भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसै थौदो होमबा बिदिबा आंजों लोगोसे बिमा बुरिया डाइरेक्ट ओंखाम संग्रायाव हाबफैखाबाय सनाफोर बे ओंखाम संग्रानिफ्राय बहाथो प्रम'सन जाबावनो आंलाय बेखौनो जोबजासे आजावना लाखाबाय सनाफोर उफायथ' गैया हाबफैलायबाय आरो दायो फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय रेडि खालामसै दिनै गथ'आ ओंखाम जायानो सनाफोर हाबबो पिरियड नालाय साहा लोंनानै थांसै होननायखाय साहाखौनो नै बहायबाय आं साहाखौनो जानबाय सनाफोर साहा बानायदों नै सनाफोर फुंनि साहा लोंनोसै गथ'आबो दिनै ओंखाम जायानो हाफ क्लासखाय साहाखौनो लोंनानै थांसै होननानै साहाबो जाबाय दायो लुना लाग्रोनोसै आं हासो लोंना थांनो नागिरबाय दिनै ओंखाम बानायनो नागिरबाय ओंखामखौबो जाया दा उखैसिगोन ना गनाया ओरैनो 12थायावसो गयो ओंखाम उखैया एगजामा गैथारला खाथिथारसै गोसो होनानै फरायालासिनो जानायल'जों जानाय नङा दे बेथि फरायनायाव बोलो होनांगोन बाय बाय फिसाजोआबो थांबाय नै फिसाजोआबो ओंखारलांबाय दायो स्कुलाव फिसाजोआबो थांखांबाय सनाफोर दायो सान्दुङा जा गोसा आं हाग्रा फुनो नागिरदों सनाफोर हाग्रा फुनायखौ एसे देखायलांसै आं नै हाग्रा फुनोसै आं दायो हाग्रा फुदों नै हाग्रा दुजोब्बाय बेखौनो हाग्रा फुदों नै हाग्रा जोबसै आब' सासेखौ लेंहरनानै हाग्रा फुगासिनो दायो ए एम्बुसो गाबदो जिबौसो आं जिबौसो गाबदों नंदों एम्बुसो गाबो ने उल्थासो रायलायो फोनो जिबौसो गाबदों होनो हाग्रा दुजोब्बाय सामफ्रामबो मबाइल लानोसै मबाइल नुवाबानो थानो हाला गोसोआनो बोरै जाखोथाय लोगोफोर हाग्रा फुहैनो नै सनाफोर मबाइल नङाबाथ' जाखाया हाग्रा फुहैनो रायलायलायबाय आरो आं नोंसोरजोंहाय जानाय लोंनाय मबाइल लानोसै खिनाय हासुनाय मबाइल लानोसै बे मबाइलनि थाखायनो दिनै न'आबो हाग्रा दुजोबनांगौ जानानै फैबाय आंहा दिनै आं मबाइलखौ नाया होननानै एकदम हाग्राखौ फुथारबाय आं सनाफोर सामफ्रामबो मबाइलाव थायो खामानि गैला आंहा खुमब्रायाबो नायगोन आंसो देरसिन खुमब्राया बेसे गिदिर आं गिदिरबा बेखौ आंनि लोगोनो हरगौमोन आं खुमब्रा फिथाइ बिग्रा लोगोनोहाय नायलाय खुमब्राया गोरलै साबसिन जाजाफ्लागोन बियो आंहा लोगो खुमब्रा फिथाइ बिदोंमोन खुमब्रायानो नै बिदि फिसा फिसाजोबसो नुबाय दा नोङो खुमब्रायाबो बे थाइसेल'सैहाय आं गिदिरबाबो हरगौमोन नोंनो मनि हरथारगौमोन आं दाथ' हरनो हानाय नंला आं नोंनो अन्थाव बाथावनो मैथाखौ नै फुजोब्बाय आं सनाफोर गोदान मैगं जानोसैलाय मैथानि जायगायावहाय बुखुजोब्बाय आं एसेल' जानो आन्था दोनबाय आं दां जाजोबलायबाय फुनानै स्रांनो फुजाजोबनानै नै खालि खालि जालायदों नायलाय सनाफोर उसुंजों हाग्राया माबायदि सोब फाग्लिनि न' बेलाय आयु आयु हाग्रा जोबसै आंबो गोदो मबाइलखौनो नांफैनो मोनामोन नालाय सनाफोर दासो मबाइल दांनो मोननाय सान हर मबाइलावनो थाफ्लाङो गोसोआनो उसुंजों नाहर हाग्रा जोबसै न'फोरा मानसि अलसियानि नङा नुबाय मबाइलजोंनो दिन थाङोबा एलबि गिदिङो मबाइलाव नायबाय थायो गाव गावबो भिडिअ बानायो नाय ओमफ्राय जिबौ जिबासो जालायलांसै न'सुङानो नुबाय न'फ्रा नै नुबाय न'फ्रा माबायदि अबस्था जानानै दं मबाइल गिदिंबायनानैनो मबाइलावनो थायोबा लाजाला हाग्रा जोबसै उसुंफ्रा आंनि न'खौ नायदो सनाफोर माबायदि हाग्रा दुजोब्बाय न'नि मानसिफ्रा गैलाहाय बेसेबो एन्जरजोंसै दां नै गुदुङाव खांख्राइ गुदुं नायनो गुदुं जागोन नै खांख्राइ गुदुं नायनो गुदुं जागोन नुबाय हाग्रा जोबसैमोन सनाफोर इउटुबारनि न'आ ओरैबायदि हाग्रा जोबसैमोन नै दिनै स्रां फुजोब्बाय आं आयै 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 लाजालामोन दे खिथुजोंहाय नायजालामोन बयबो सानोसैमोन खोमा मासे हाग्रा गुदु होननानै टाइमानो जायामोन बे हाग्राखौ फुनो दिनै फुजोब्बाय आं सनाफोर उनावहाय मेथाइ लांफैदों नै हाग्रा फुनायनि थान्दा लोंनो लांफैबाय दायो थान्दा लोंनोसै ओमफ्राय सवाबिन लाना थानायदां ओइ आब'आ मिरामिस नालाय दिनै
आदा खिथा नामा नै हाग्रा फुनाय नामैनो एबासिनो थान्दा लाया लोंफैबाय आंनो हाजिरा आंनो मालिक जाबाय सनाफोर हाजिरानि दामखौ नै थान्दा लाया लोंफैबाय आङो माथो खालामबावनो उपाय गैया हाग्रा फुबाय हारसिङैनो नै आब' दं आरो हारसिं नङा आब' दं आब'जों आंजोंहाय बेखौनो जों मिनिदों सनाफोर थैबालाय बहा गोसोबायदि लुनानै मोनलोंफैनो जर जबस्ति दौसुम हरनायसो जाया होमबाबो हाथायाव हरथेनायखौ